सुटिं खालामगासिनो नोंनि बिखांनि थै फिल्म नामा होनदों गारियाव सोदाव गुन्दा बेफोरो गुन्दा लादों आरो नैबे सेकेन्ड एक्ट्रेस जादों लोगोसे नैबे एक्ट्रेसनि लोगो बेबो आरो ना मा नाम आंनि मुङा रंजालि स्वरगियारि स्वरगियारि लिरो बसुमतारी बायदिमोन नामा स्वरगियारि इफोरो डिरेक्टर ना ओमफ्राय मा नाम लिरदोंमोनलाय आंना मासुमाना मोसाहारि मोसाहारि मोसा नङा ना मोसा नङा एक्सन र' बुरबुफोर थाबाय था नोङो थाबाय था काट बास